देवरगाव ब्लकनि आफादगिरि मानगोनां गिलबार्ट सारा नंगौ माखासे नंखाय एलिगेसन लाबोदों। दा बेनि सायाव जोङो दुखु मोनलायनानै नैबे डिसिसनखौ लानानै जों जयैनो माखासे सिन्था खालामलायनानै दिनै UPPL राजनिति दोलोआव जयेन जाफैनाय जादों। BPF दोलो हिसाबै गाबथानानै थानांगौआ गोब्राब, मानि समजों लोगोसे गासैबो रायजो राजाफ्रा UPPL दोलोआव लैहोर लैहोर फैगासिनो दङ। बिनि बिसयथ' जों दिनै नंगौ जोङो गासै आंनि लोगोजों लोगोसे 14 जन UPPL आव जयेन जाफैदों। दा राजनितिक भाबै सोरबा BPFनि सायाव BPF राजनितिक दोलोनि सायाव जेबो गाज्रि मोननाय गैया आरो BPF राजनितिक दोलोनि दैदेनगिरिफोरनि सायावबो जेबो जोंहा गाज्रि मोननाय गैया। दा खार'ना बेनोल' मानि थांनाय 3 तारिख खालि जोंनि देवरगाव ब्लक BPF हिसाबै जोंनि देवरगाव ब्लकनि आफादगिरि मानगोनां गिलबार्ट सारा जोंनि सायाव माखासे नंखाय एलिगेसन लाबोदों। दा बेफोरनि थाखाय जोङो दुखु मोननाय जादों एसेब्लाबो। नाथाय जों बेनि सिगां जे माबा मोनसे सिन्था धारा जेबो खालामाखैमोन। जों बबेबा राजनितिक दोलोआव जयेन जागोन होननानै नंगौहाय जोङो रायज्लायनाया रायज्लायदोंमोन, मानि जयेन जानो होननानै रायज्लायाखै। जोङो आसामनि केबिनेट मन्त्रि बिस्वजित दैमारि सारजों माखासे खामानिनि थाखाय लोगो हमनानै रायज्लायनाय जादों। दा बेफोरखौनो लानानै जोंनि देवरगाव ब्लकनि आफादगिरि मानगोनां गिलबार्ट सारा माखासे नंखाय एलिगेसन लाबोदों। दा बेनि सायाव जोङो दुखु मोनलायनानै नैबे डिसिसनखौ लानानै जों जयैनो माखासे सिन्था खालामलायनानै दिनै UPPL राजनिति दोलोआव जयेन जाफैनाय जादों। दा बेनो। ओरैनोथ' नुनो मोनो BPF दोलो हिसाबै गाबथानानै थानांगौआ गोब्राब, मानि समजों लोगोसे गासैबो रायजो राजाफ्रा UPPL दोलोआव लैहोर लैहोर फैगासिनो दङ। दा जों नुनो मोनगासिनो दिनै एसे गाबोन एसे BPF दोलोखौ नागारनानै UPPL राजनिति दोलोआव जयेन जानायखौ सानफ्रामबो नुनो मोनगासिनो दं आरो। जोङो दिनै जोंनि माखासे गोजौनि दैदेनगिरि सासे दं, कबिरन्जन सार, लोगोसे जोङो आंजों लोगोसे 14 जन, जों गासै 16-17 जनसो जोङो दिनै UPPL दोलोआव जगदान जाफैबाय आरो। बेफोरखौ दिनै समाव आं जेबो बुंथ'ला, माखासे खाबु मोनोब्ला बेफोरखौ बुंनाय जागोन। मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों। अदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय डिमाकुसि बरंगाजुलिनि पिपल हलियाव लानानै फैदों नोंथांमोननो लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्ट। नोंथांमोना बे लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टखौ तामुलपुर रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि आगदा आरो अदालगुरि रडनिफ्राय फैब्ला सुख्लाय ब्रिजनि सिगाङाव आगसिथिंजाय मोननो हागोन। लेब्रा मुंनि गंसे गोदान रिजर्टआ नोंथांमोननो गोसोबायदि सुबिदा खालामनानै होनाय जादों। नोंथांमोना बे लेब्रा रिजर्टआव बर'नि गासै जाग्रा जामुंखौनो मोननो हानायजों लोगोसे बेवहाय नोंथांनि सुबिदा बायदि अर्डार खालामनानै जानो हागोन। जुदि नोंथांमोना तामुलपुरनिफ्राय अदालगुरिसिम थांनाय समाव ओंखामजों लोगोसे बायदिसिना जालांनो गोसो दंब्ला नैबे 8638879656 जानबुं नम्बराव कल खालामनानै सिगांग्रो अर्डार खालामहरनो हागोन।